नै बेदरा हायखायो हाय फांजोब्बाय आरो मा गथ'फ्रालाय मा जाथ'वा जुथें थाब जाबायना नोंहालाय जिमानदो माइनावदो माइरं माबा जायो हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय जाबाय स' दिनैनि भिडिअ माबायदि नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थागोन होननानै आसा खालामनाय थाबाय लोगोफोर गोबाव जाबायमोन भिडिअ बानायया लोमजाबाय थानायखाय दिनैसो एसे बानायदो माबोरै जायो नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासिम लोगोफोर लांलायनोसै फुंनि ओंखामानो 10टा 11टा जाबालाय थब जानाय आरो आलासियानो मोनफाय लांलायनोसै लोगोफोर बहुत दिन माने लोमजानानै भिडिअ बानायाखैमोन दिनैसो बानायदो गुजुबाय थानायबो जादों माने गुजुनाय लोमजानाय दिनै आरो आलासि फैनायाव होख्लायलायनोसै लकेल दाउ अमाजो नङा होमबा आरो बा ओंखाम संखाबायमोन दे दे नै संनाया बैयावसो दे थाब थाब आलासि मोनफैनोसै आलासिफोरा मोनफैबायानो आरो बा ये मा खबर लोगो हाल जानायानो जानाय आरो दिनै ना होखावलायनोसै लोगोफोर मागो खाथि मोनफैलायबाय नालाय जानायानो जानाय जिबनाव जायै लोङैसो मानसि है मुस्लिम बुरि सल्लिगुरु बेनो जोंनि आलासियानो एवो लोगोफोर नै जगारखौल' होबाय था देनानै हानानै आलासियानो संबाय थागोन बाहेरावनो बरियासै अमाखौ न' सिङाव एव पिकनिकसो नालाय फिसा पिकनिक आरो ओरैनो दिनै मा होनो 5 डिसेम्बर दिनै 5 डिसेम्बरनि फिसा खाना लोगोफोर जाद्रायदो सुरु जालांबाय थासिगोन अमा खाथियावसि दिनै डिसेम्बर 1 तारिखनि जागायजेनबाय लोगोफोर जानायानो जानाय ओइ नै आरो अमा एवगासिनो ओइखि दाउआ मोनबाय लकेल दाउआ ओइ नोंसिना रायखि लकेल दाउआ मोनबाय ओइखि आरो अमा हांगासिनो होख्लायनाय दसे साखिनाय होनग्रा बुस्थुखौ गारामाफोरा सिथार जाजोबनो सारायफोरा गुदुं ओरै जानानै नोंलाय मा कट मोनगोन एसेबां गुदुं आहा जाबाय गैला सालाया सेस ओइ बेदरानो गैला रसं फिसा जालांजोब्बाय मोनबाय इमान गिदिर बेदरमोन ओंखारजोब्बाय बेखौ दा होख्लायनोसै पियास फालौ हानानै साफानो लागाव बेफोर खुगा गोजा साखिनायलै लोगोफोर आदा नों अर्दै न' टेक्लायाबो मानिफ्राय मोननायबा आमेरिकानिफ्राय मोननाय टेक्लाया नै लोगोफोर सान्दुं गोसायाव बिदि बायना ला लोगोफोर बिदि बेदर हांनो मोजां जायो बिदि बायना ला बेखौ दा नै मानाव मा हांमोनलै बे थाथ'दो होमबा ना थाथ'दो हिन्दियाव जासिगोन ना दा नंगौ माना थुनादो नो नों आं ओइ जखायदो लोगो बेखौ पियास फालौ हाग्रोनाय थां बेखौ दागोननो बेखौ दागोन आगोल बेफोरखौ इयाव पियास फालौ हानांगौ फिसा हा बेफोरखौ मावग्रो जानाय लोंनाया खदाय सिगां मिथिदो ना आंनाव जोंखादोंमोन नोंखौ इमान लेट जोंदोंमोन आंखौ गैनो आरो फैलायबायानो मोनफैलायबाय सैतान गोजालै जानाय टाइमावसो फैयो मानसिफोराबो ओइनो एकदम थिग टाइम मोननाय टाइमाव फैदो
जानायखौ मिक्सार खालामबाय थाव गोथां होगोन ओंखामखौबो खम लायो खोनाबा थाव गोथां मोदोमो होबा थाव गोथां होगोन दे फालौखौ हा आथिं हमना मा रोंगोयो 이거 막아 खालामनाया दे इखि आदानोमोन 오 खालामनो हाया आरो एखन आरो रावबो आलासि गैयाना थां माबाव थाव गोथां ओरैनो मसालानाव मोदोमो ओंखायनो दाखौ रोंबाय दिनै ना अ इखौ सोलायफिनबाय ए दे बानायगोन फानजानो नागिरगोन इनो आइ लक्की हरि बोलो दिनैसो दिनदो नालाय इयो बहुद दिन मोनजायाखैमोन लोगोफोर लोमजाना दिनैसो आलासि थाबाबो सिगां जाग्रोयो फार्स्ट जाग्रोयो गैया हाथारा बेदर रावखौबो मिथिया इयो र' आदानो मोनजोबखायो माबादो फसरदो जादो जों नै बेदरा हायखायो हायखांजोब्बाय आरो मा गथ'फ्रालाय मा जाथ'वा जुथे ओंखाम जाबायना नोंहालाय जिमानदो माइनावदो माइरं माबा जायोनो आं खालामगोन दैखो सिरनायानो सिरनाय बाल्थिंनिफ्राय दिनै डिसेम्बर 1 तारिखनि एखि जानायानो जानाय जानायानो जानाय नों लोङा जखाय लोंगोन बा गोलि बारस्रावलाय सिंजों इमान उनगा उनगा लानांगौ जाबाय आरो दाखरफोराव थानाया जा दोननाया होमबा जाख'नायखौ आइखां जायाखै बेथ' गोननायानो गैला जायो जेराखिनिया बेनो थैबायलै दे जा जानायानो जानाय लोगोफोर आं एसेबां जानो हायालै दानिया गावनि लोगो गैला आरो